हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन थ' थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै आजिखालिनि बे उन्दै उन्दै जाखांफुनाय सेंग्राफोरखौ मा बुंबावनो आरोना माने बाइक नङाबानो जाया आरोना बिबो केटिएम सोबाव माने बिमा बिफानाव ओरैबायदि दाबिदों बाइक नांगौ बाइक नङाब्ला माने स्कुलावबो थाङा कलेजावबो थाङा जेबो थाङा माने गारि नांथारगौ आरोना केटिएम नांथारगौ केटिएम मोनैनि खोन्दोआव माने न' बां बुसिजोबनो हमबाय भिडिअखौ नायनाला एसे देखायनां रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का नाय भाई नोंथाङा बेफोरबायदि बाइक दाबिनायनि सिगां नोंथाङा नोंथांनि न'खरखौ नायग्रो न'खरनि केपासिटिखौ नायग्रो जे नोंनि बिमा बिफाया नोंनो बाइक होनो हागोन ना हाया हाथावो ना हाथावा थिग बेफोरबायदि केपासिटिखौ नायनानै बिनांगौ आरोना आंनि हिसाबै मानोना साफ्रोमबो न'खरानो बेफोरबायदि बाइक होनो हाया मानो होनबा बाइक गंसेनि दामा एसेल' धेमालि नङा बहुद जाहैयो आरोना गोबां थाखा जाहैयो बेनिखायनो नोंथाङा न'खरनि केपासिटिखौ नायनानै बाइकखौ बिब्ला मोजां जायो आरोना होनो हानाया होगोन होनो हायियाथ' आरो उपाय गैया दा नाय होनो हाया गारा नोंथाङा जुदि जबरदस्ति न' बां सिफायनानै माबानानै दाबियोब्लालाय माबोरै जानांगौ जाखोब्रा आदैमोन बिदि नङा होमबा खोथाया थ' लोगोफोर एसे कन्ट्रलाव थानो नाजादो आरोना आदैमोन बिमा बिफाखौ बांद्राय दुखु होनाया गाहाम खोथा नङाथ' नङा होमबा थ' दायो जियानो जा नेक्स्ट भिडिअ बारलायनोसै आरोना नोंथांमोना नायफालांबाय थादो किन्तु बे लरग' दिन्दां बर' एक्टरफोरखौ एसे अडिसन लानानैसो बिथांमोनखौहाय चान्स होनांगौ करेक्ट आदा जुवेल करेक्ट नोंथाङा जि बुङो करेक्टखौनो बुङो बिनिखायनो आं नोंथांखौ जोबोद मोजां मोनोलै ना एक्टिं मोजां खालामनो गोरों ना मोखांनि एक्सप्रेसनखौनो मोजां होनो गोरों ना डान्सखौनो मोजां खालामनो गोरों ना डायलग्सखौनो मोजां होनो गोरों नों मारगौ आदा जुवेल दानि बे गोदान साफा सानै बर'नि गोदान एक्टरफोर ओंखारसावदोंना बिसोरथ' जेबोआनो रोङा जेबोखौनो रोङा बिसोरनि जायगायाव जुदि नोंथांखौ लानाय मोनब्ला बेसे पपुलार जागौमोन नोंथाङा बेसे फेमास जागौमोन जेबो रोङा लरग' लोगोफोर आं एक्टर जानो लुबैबायलै बिरादनो औ जादो नोंथाङा एक्टर जादो माखौ नायबाय थाखो नोंथाङा एक्टर आं डाइरेक्टर जोंहा मेन हिर'इन हिसाबै सानि लियनखौ लाबोनोसै नोंजों गोरोबथाव जाखाथारगोन आंखौ एक्टर बायदि नुयोना नुवा नुयो मानो नुवा जानो नोंथां बायदि जुदि बर'फोरनि गासैबो एक्टरानो नोंथां बायदि एक्टिं गोरों रुल गोरों फेसन गोरों मोनबाथाय दा बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया बेसेबांबा जौगासिगौ मिथिबायना आंखौ माबायदि नुयो हेन्डसाम नुयोना नुवा चकलेट बय नुयोना नुवा नुयो मानो नुवा जानो बर'नि गेजेराव हेन्डसाम बय होनोब्ला नोंथाङाबो सासे टप 10आव दङ आरोना चकलेट बय बुंब्लाथ' आरो बुंनो नांला गासिबो जुदि बर'नि एक्टरफोरा नोंथां बायदि हेन्डसाम बय चकलेट बय जाजोबनायमोनब्ला बै करियान बयफोराबो नोंथांमोनजों पात्ता मोननाय नंलामोन दिनैनि दिनाव माबायदि नुयो रमान्टिक हिर' नुयोना नुवा नुयो नोंथांखौ डाबल रमान्टिक हिर' बादि नुयो मिथिबायना बोरैबा एंगेलजों नायबाथ' आरो ज'नि सिनसाबो हाया हेल' लोगोफोर गुड मर्निं आं जि मोजां मोनखायो दाउखुमै अरजानो बेखायनो दाउखुमै खनायाव थादों आङो आंबो जोबोद मोजां मोनो दाउखुमै अरजानो नाथाय बै अरथावै जायगाफोराव अरनायखौसो एसे बोरैबा मोनो आरोना दुखु मोनो बिराद मोजां मोनखायो ओरैहाय अरजायैनो ज्रोम बरिया मोजां मोनो मोजां मोना मा जानो बे नोंथांनि मेन माननाय जायगायावनो दाउखुमैफोराबो अरना होयोबा मोजां मोनखागोन नङा होमबा आखाइ माननायावल' अरबावदो दाउखुमैया हिट मोनखायोना
आसोल बे आखाइ माननायाव अरा होबावबाथ' आरो डाबल हिट जाबावबायसो डाबल हिट लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामना हो सोर सोर मोजां मोनो दाउखुमै अरजानो जागोन आब' सिन्था दा खालाम जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालामगोन जोङो मानोना दाउखुमैखौ अरजानो आंबो एसे मोजां मोनो आरोना स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोनजों एसे इन्जय खालामफाबाय स' जियानो जा जायफोर बिथांमोना रस्ट खालामजादों बिसोरो अननानै गाज्रि मोनाबानो जाबाय मानो होनब्ला बेफोर माने जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट एबा फाननि हिसाबै बानायनाय जादों आरोना स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो